लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। इन्डियान कोस्ट गार्डआव भेकेन्सि ओंखारना फैदों, साख्रि ओंखारना फैदों। 10 पासनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो पस्टआ जाबाय नैबे आरो यान्त्रिक जिडिबो दङ आरो लोगोसे डमेस्टिक ब्रान्स दङ। नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन। दा बेनिखायनो सोर एप्लाइ खालामनो हागोन आं गासैबो डिटेल्सखौ होगोन। बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायदो। मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेबायदिनो साख्रिनि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन। दा बावै लोगोफोर गोबां साख्रि ओंखारगासिनो दङ। नोंथांमोना मोजां साख्रियाव एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना नायबाय था। दा फै गोबाव खालामालासिनो थांनोसै अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस मोनगोन। दा बेनिफ्रायनो अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामना लानो हागोन। नोंथांमोना लेफ्ट साइड स्क्रिनाव खारबाय थानाय नुदों, बेनो जाबाय निउ इभेन्ट्स। बेयाव थांनानै PDF फाइल डाउनलड खालामनो हायो, एडभार्टाइजमेन्ट। दायो जों नायनोसो फैदो डाइरेक्ट अफिसियेल नटिफिकेसन आङो डाउनलड खालामखानाय दङ नालाय नोंथांमोना नायना लादो आरो PDF फाइलखौबो डाउनलड खालामना लानो हागोन। आङो डिसक्रिपसनाव होदों। दा बेयाव पस्टआ दङ नै नेभिक जेनेरेल डिउटि जागोन। नेभिकआव दंबावो डमेस्टिक ब्रान्स आरो मोनसेया जाबाय यान्त्रिक। नोंथांमोना बेट्सआ 2022 जागोन। दा बेनि एप्लाइआ स्टार्ट जागासिनो दङ आरो लास्ट डेटआ दङ, बेनो जाबाय 16 जुलाइ। नोंथांमोना बेनि गेजेराव अनलाइन एप्लाइखौ खालामदो जायफोरा क्राइटेरिया मिलायो। दा नेक्स्टआव जों नायनोसो फै। बेयाव माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ। एप्लाइआथ' अनलाइन जागोन। दा पस्टखौ आं खिथाखाबाय। दानिया क्वालिफिकेसन नायदो। दा इयाव दङ नेभिक जेनेरेल डिउटियाव जिडिअ एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना HS पास खालामनाय जानांगोन। दा बेयाव HS पास खालामनाय जानांगोन। बेनिफ्राय साबजेक्ट थाबावनांगोननो, बेनो जाबाय मेथ्स आरो फिजिक्सआ थाथारनांगोन, अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा आरो सेकेन्डआव फैबाय बियाव दङ, बेनो जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों पस्टआ नेभिकआनो डमेस्टिक ब्रान्सनि। बेयाव 10 पास खालामब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। जेबो डिप्ल'मा नाङा, पार्सेन्ट नाङा। 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जों सिआव फैनोसै। सिआव दङ यान्त्रिकआव नोंथांमोना 10 पास खालामनाय जानांगोन, नाथाय बेयाव डिप्ल'मा नांगोन लोगोफोर। बेनो जाबाय इलेक्ट्रिकेल नङाबा मेकानिकेल नङाबा इलेक्ट्रनिक्स नङाबा टेलिकमिउनिकेसन बेफोरबायदि दङब्ला नोंथांमोना इन्जिनियारिं खालामनाय दङब्ला बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बे जाबाय। दानिया नट्सआव नोंथांमोना नायोब्ला बेफोरखौ PDF फाइलाव डाउनलड खालामनानै नायदो। गासैखौबो होजोबब्ला भिडिअआ गोलाव जायो नालाय आं होथ'ला। नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन। बेनिफ्राय जों नाम्बार 3आव फैयोब्ला बैसोखौ नायदो। दा बैसोआ नै मिनिमाम 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हायो बेफोरबायदि पस्टआव आरो 22 इयार्स। नाथाय STफ्रा जोबोद मोजां, 5 इयार्स बाराब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। जेरै 22 बा नोंथांमोना सानदो 5 इयार्स बारायब्ला बेसेबां जायो, 27 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेयाव बैसोखौ नायदो। नोंथांमोना बैसोखौ टेनसन लानाङा। नोंथांमोना जिखुनु जाया नोंथांमोना 27 इयार्ससिम 18निफ्राय एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय पस्टआ जाबाय नै भेकेन्सिखौ नायना लादो। नाम्बार 4आव दङ। दा जेनेरेल डिउटियाव दङ पस्टआ नै आनरिजार्भआव 108 दङ। बेनिफ्राय टटेल 260 दङ। बेनि गेजेराव STफ्रा 19 दङ। नोंथांमोना 108सिम आनरिजार्भआवबो एप्लाइ खालामनो हायो, जेबो नङा। बेनिफ्राय बायदि नोंथांमोना भेकेन्सि नुदों, बेखौ नोंथांमोना नायना लादो बा स्क्रिनशट खालामना लादो। दा बेनिफ्राय जों गाहायाव फैयोबा सिलेक्सन प्रसिडिउराव फैयोब्ला स्टेज 1, 2, 3, 4 एग्जाम जायो। नोंथांमोना बेफोरखौ PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। दानिया जों थांसै माखासे इन्सट्राक्सन्सआव इम्परटेन्टआव। बेनिफ्राय नोंथांमोना नै फिजिकेल फिटनेस टेस्ट दङ, नोंथांमोना रानिं खालामनांगोन। दा रानिंआ नै 1.6 किल'मिटार खारनांगोन। 7 मिनिट्स टाइम होनाय जादों। नोंथांमोना इजियावनो हागोन। जास्ट नोंथांमोना स्टेज 1 एग्जामखौ क्लियार खालामबानो जाबाय। बेनिफ्राय डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन। नोंथांमोना गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन जेब्ला भेरिफिकेसन डेट जागोन। नङाब्ला नोंथांमोना लांफानो हायाब्ला फेल जागोन। आरोबाव लोगोसे लोगोफोर नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्ला स्टेज 1, 2, 3आव नोंथांमोना जेब्ला लास्टआव थायो मेडिकेल, नोंथांमोनखौ मेडिकेल लानाय जागोन होनना बुंदों। बेनिखायनो वेबसाइटआ जाहैबाय joinindiancoastguard.cdac.in। नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन, लिंकखौ आं होखाजोब्बाय। नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय, जेबो टेनसन लानाङा, आं गासैखौबो होखाजोबदों। दा बेनिफ्राय स्टेज 4 दंबावो नै। स्टेज 4आव बायदिसिना दङ, नोंथांमोना नायना लादो। दा हाउ टु एप्लाइआव होनोब्ला बिनि एप्लाइआथ' अनलाइन जागोन आरो बिनि एप्लाइ जागासिनो दंखायो आरो लास्ट डेटआ 16 जुलाइसिम थाहैगोन। बिनि गेजेराव एप्लाइ खालामदो लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना माखासे इन्सट्राक्सनखौ नायना लादो, गासैबो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै। बेनिफ्राय जों डकुमेन्टस आपल'डनि खोथायाव फैयोब्ला नोंथांमोना नै मा डकुमेन्टस हरनांगोन बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। दा बेयाव दङ नै गासैबो दङ, नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानांगोन। फट'फ्राथ' सिगनेचार हरखानांगोन। बेनिफ्राय सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन आरो बेनिफ्राय ID प्रुफबो नोंथांमोना हरनांगोन। दा बेनिफ्राय नै एडिसनेल डकुमेन्टस मा आपल'ड खालामनांगौनो, बेनो जाबाय जिडिअ एप्लाइ खालामोबा नोंथांमोना 12 नोंथांमोना पासनि मार्कशिट आरो सार्टिफिकेट हरथारनांगोन लोगोफोर। नोंथांमोना बेफोरबायदि पस्ट लाइ पस्ट सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन आरो लोगोफोर नोंथांमोना हरथारनांगोन।
दा बेबायदिनोसो लोगोफोर आपडेट अफिसियेल नटिफिकेसना नोंथांमोना डाउनलड खालामना लादो गासैबो दंखाजोबो PDF फाइलआ दंखाजोबो लोगोफोर नोंथांमोना दानिया चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम दा बिनिफ्राय नै फिसनि खोथा दङ लोगोफोर नोंथांमोना फिसखौ नायना लादो 250 होनाय दङ दा बेयाव लोगोफोर एग्जामनि खोथा होनोब्ला एग्जामा माब्ला जागोन स्टेज 1आ नोंथांमोना नुनो मोनदों स्टेज 1आ मिड इन होदों सेप्तेम्बराव जागोन बेनिफ्राय स्टेज 2 दङ बेबो जाबाय अक्ट'बराव बेनिफ्राय स्टेज 3 एन्ड 4आ जाबाय लोगोफोर फेब्रुवारि 2022 माने बे बेट्सआ 2022 नालाय नोंथांमोना 2022 सिम बियो जाबाय थागोन आरो एग्जामा जायफोरा क्वालिफाइड जाबाय थायो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा चेनेलाव फसायदोंबा साबस्क्राइब खालाम आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो स' बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेटआ नोंथांमोना आसा खालामो मोजां मोनदों जानांगौ दा लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय